नाङा जोंनो निउस मिडियायाव नाङा जोंनो बिसोरखौ बेखायनो नाङा बांलादेशआ जौगानो हायाखै गोरिब आरो बेखायनो जौगानो हायाखै गभर्नमेन्टनि हिसाब बायदि बांलादेशआ 100 जनाव 30 जनाल' लेखा रोङो 30% लेखा रोङो बांलादेशआ आरो दिनै जों बर'फ्राबो जौगानो हायाखै बेखायनो जौगानो हायाखै एबसुनि सेन्सास बादि एबसुआ हिसाब खालामनानै दिहुननाय बायदिब्ला लिरनो फरायनो रोंनायखौ लानानैसो लेखा गोरोंफोरखौथ' दोनथ'बाव मात्र 100 जनाव 40 जनाल' लिरनो फरायनो रोंगौ 40% लिरनो फरायनो रोंगौ माखासेया 80 बिमाजों सहि होयो बेखायनो बर'फ्रा जौगानो हायाखै थ' बिनिखायनो फंबायमोन बिनानावमोन आइ आफा रायजो राजा नोंथांमोन गमामा बर' माहारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननोबा सोलोंथाइ जौगानायनि जोंनियाव जांख्रिखांनाय फैनांगौ लेखा फरायनायनि रेभलिउसन गुन गोनां सोलोंथाइ दानायनि जांख्रिखांनाय जोंनि गेजेराव फैनांगौ मानो फैनांगौ असमिया मिडियामनि प्राइभेट स्कुल जातीय बिद्यालय गुवाहाटीनि आमिनगावआव गायसनजेनदों बिथांमोना दिनै दालाय जाजोब्बाय जेरावबो गुवाहाटीनि जातीय बिद्यालयाव देग्लाय 2018 आव 149 जन मेट्रिक परीक्षा लिरदोंमोन 149 जन मेट्रिक लिरनायनि गेजेराव 148 जन मेट्रिक पास जादों सासेल' फेल आरो 148 नि गेजेराव 142 जन फार्स्ट डिविजन 6 जन सेकेंड डिविजन थार्ड डिविजन सासेबो गैया आरो बे गंसे स्कुलनिफ्रायनो साथाम छात्रआ मोनसे साबजेक्टआव अल आसामनि गेजेराव हाइस्ट नाम्बार लादों जोंनिया फैदो दाना नोंथांमोननि क'क्राझार जिल्लानिनो 4 इउनियन आन्सलिकआव गाम्बारि बिल हाई स्कुलाव रुपनाथ ब्रह्म मेमरियेल हाई स्कुलाव 7 सासेबो मेट्रिक पास जायाखै 0 देग्लाय 2018 आव जोंनि चिरां जिल्लानि खुंग्रिं हाई स्कुलाव 70 जननि बारा मेट्रिक परीक्षा होदोंमोन मात्र 7 मेट्रिक पास जादों होनबा बे असमियाफोरजों जों मा जुजिगोन बे जातीय बिद्यालयजों जों मा जुजिगोन बेखायनो सायाव गेरेमसा बर' हारि दानायनि खोथा बुंबा जानाय नङा मास्टार रेसनि खोथा बुंलांबा जानाय नङा आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा एलपि स्कुल गिदिंफैदों एमइ स्कुल गिदिंफैदों हाई स्कुल गिदिंफैदों हायर सेकेन्डारि गिदिंदों कलेज गिदिंदों इउपिएससि ओरिएन्टेशन प्रग्राम होदों आईएएस अफिसार जाहोनो थाखाय बे जोंनि हाबाफारि जाहोना जोंनि गेजेराव सोलोंथाइया जौगानांगौ मानो गोदो आन्दलनाव आसामाव बर'फ्रा 40 लाख दं होननानै बुंदोंमोन दा जों मिथिबाय गार' राभाफोरखौ दोननानै खालि बर'खौ आलादा खालामोब्ला दुलाराय आसामाव 20 लाख बर' दं 20 लाख बर'फोरनि गेजेराव माखासेफोर रिटायार जालांनायनि उनाव आथिखालाव नायल' जाल' 7 आईएएस अफिसार दं गसाइगावनि हेमन्त नार्जारी भास्कर मुसाहारिया रिटायार जाबाय दाख्लै आं आईएएस को बुंदों इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसआव साख्रि मावनायखौ बुंदों भारतनि देरसिन अफिसारखौ बुंदों 20 लाख बर'फोरनि गेजेराव मात्र सासेल' आईएएस 3 लाख 4 लाखसोल' दङ मिसिं गोबां आईएएस 2-3 लाखल' दं कार्बि गोबां आईएएस बर'फ्रा 20 लाख नायल' जाल' सासेल' आईएएस होनबा बे लांदां जायगाखौ सोर सुफुंनो बे लांदां जायगाखौ सोर सुफुंनो आरो सुफुंनो हायाबा
जोंनि माइकआव बुंफैनाय गेरेमसा हारिया ओरैनोल'। आरोबाव बिटिसि जाबाय, मोनब्रै जिल्ला जाबाय। बिटिसिनि देरसिन अफिसारा प्रिन्सिपाल सेक्रेटारि रिटायार जानाय बर' एसएस केरल नार्जारिखौथ' आइसि खालामनानै दं। रिटायार जाबायमोन। बिथांनि अनगा सासेबो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बर' मानसि जायाखै। 15 बोसोर बारलांबाय। देरसिन पुलिस अफिसार बिटिसिनि आइजिपि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस 15 बोसोर बारलांबाय, सासेबो बर' आइपिएस अफिसार जायाखै, बर' आइजिपि जायाखै। क'क्राझारनि दानि डिसि एसपि बर' नङा। चिरांनि डिसि एसपि बर' नङा। बाक्सानि डिसि एसपि बर' नङा। उदालगुरिनि डिसि एसपि बर' नङा। बड'लेण्ड बिबाय थादों, गाबोन खालामनानै होयोब्ला मुरखुन सेलेक्टसिम जनायसिम 10-12टा जिल्ला जागोन। 10 जन डिसि, 10 जन एसपि नांगौ, हम सेक्रेटारि, फाइनान्स सेक्रेटारि नांगौ। सोर बसुमतारी मुसाहारिया जागोन? जोंनियाव मानसियानो गैया। दा बेनिखायनो एबसुनिफ्राय बुंदों सोलोंथाइ जौगानायनि रिभलिउसन जोंनियाव फै। बड'फाया जायखौ थिनलांदों सोलोंथाइ जौगानायनि जांख्रिखांनाय। भारतआव 29टा रायजो दं दा। भारतआव 6टा इउनियन टेरिटरि दं दा। 29टा रायजोनि गेजेराव 6टा इउनियन टेरिटरिनि गेजेराव केरेलायानो हाइस्ट लेखा गोरों। 94%। 2011नि सेन्सास बायदि दा बारायबावबायसो जानो हागौ। 100 जनाव 94 लेखा रोङो केरेलायाव। सेकेन्ड लाक्साद्वीप इउनियन टेरिटरि पार्सेन्टआ बिसिना 91.8%। दिनै एबसुनि सिम्बला दाहाल थुंग्रि फिरफिलियाव नुदों। बर' थुनलाइ आफादनि सावगारिया सिम्बला डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन। आबोबनि सिम्बला सान ओंखारनाय। केरेलानि सिम्बला जाबाय दा मोख्राया गय दखानाव जिरायनानै पेपार फरायनाय। मा बुंनो नागिरदों बेजों? केरेलायाव 100 जनाव 94% लेखा रोंबाय। सिन्थायानो गैला। ओइबार मोख्राखौबो समानै लांफानांगौ, लेखा फोरोंसै मोख्रानो। सिम्बल दा केरेलानि होनबा नोंथांमोन बिसोर अख्रां मोनहैबाय, जों दाबो बड'लेण्डआव उन्दुनानै दं। होनबा जों उन, बिसोर आगो। आमेरिकानि सासे छात्रआ केरेलानि अंक मास्टारजों साइन्स टिचारजों अंकनि टिउसन लानाय जों मेगाजिनाव फरायनानै मोनदों। आमेरिकानि छात्रआ केरेलानिजोंसो टिउसन लाहरदों, अंकनि टिउसन। होनबा बेनिखायनो नोंथांमोन जोबोद जों उन। सुरत नार्जारि सारा लिरखोना सोर लिरखो? जोंनियाव बर'फोरनि गेजेराव मोनसे खन्थाइ दंमोन, खासेवजों सेसाजों खारनायनि जुजिलायनाय। जों मिथिया नामा खासेवा खारनो हाखाथारा? जों मिथिया नामा सेसाया बिराद खारो, होसोबाबो मोनखाया? थेवबो खारनायनि जुजिलायनाय। सेसाया बुंदोंनो खासेवखौ बिराद दुगायै, नोंथ' आंजों हाखाया खारनो, नों थुग्रोदो, आं उन्दुनो ओंखारदों, आं नैबे दंफां सायाव दसे उन्दुनोसै। उन्दुनाया उन्दुलांफ्रांबाय। खासेवा मानबाय थांबाय मालाय। जेला सिरि मोननानै दफं उथिनानै खारलांबा नुबाय खासेवा सौहैबाय। डिक्लियार होबाय, फोसावबाय, खासेवा देरहाबाय खारनायाव। खारनो गोराया जेनबाय, खारनो हायिया देरहाबाय। दाया सोरनि? लिरगिरिया बुंदों दाया सेसानिबो नङामोन, दाया जाबाय उन्दुनाय। जों सिरि मोनाखै दाबो, जों उन्दुगासिनो दङ। मालाया नाथाय मोख्रानो लेखा फोरोंनो जागायबाय। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों बड'लेण्ड मोननो जेसेबां आन्दलन जागोन जोंनि गेजेराव, एसेबांनो सोलोंथाइ जौगानायनिबो जांख्रिखांनाय जोंनि गेजेराव फैथारनांगोन। जों बुंदों फरायसाफोरखौ
गुन गोनां सोलोंथाइ ला लेक्सार होनो मोजां मोननानैल' बुंदों नामा बुंनो लुबैनानैल' बुंनाय भाषा नामा बियो मिशन क्वालिटी एडुकेशन होननानै बुंदों इंराजिजों गुन गोनां सोलोंथाइ ला मानो बुंदों गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्रा गुवाहाटी कटन कलेजआ मुंदांखा कलेज आसामनि जुदि सोरबा साइन्स फरायहैनोबा मेट्रिक पास जाखांनानै बेवहाय देग्लाय 2018 सनाव कटन कलेजनि काट अफ मार्क मिनिमाम खम नाम्बार सीमा खानानै होदों बिनि गाहायावबा एडमिशन मोना कटन कलेजाव ट्राइबेल छात्रफोरनि थाखाय खालामनानै होबाय 75% जेनेरेल छात्रफोरनि थाखाय खालामनानै होबाय 83% साबैसेया 75% मोनो दाना साबैसेया 75 मोननानै कटन कलेजाव एडमिशन लानो बेखायनो जों बुंदों कटन कलेजाव फरायग्रा बर' छात्र ओंखारनांनाय नंला ने ओंखारनांगोनबाथ' मोजां पारसेन्ट लानांगोन गुन गोनां सोलोंथाइ लानांगोन बोसोरनि आगोल जोंनि बासुगाव टाउनाव चिरांनि बासुगाव टाउनाव सोमला बसुमतारी मेमोरियल बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल दं 13 जन फार्स्ट डिभिजन जादों बे बोसोरखालि हाइस्ट नाम्बार लादों पद्मिनी बसुमतारी 80% लेटार मोनदोंमोन मोनबा बिफाया साइन्स फोरोंनो गोसो गथ'आ साइन्स फरायनो गोसो गैयामोन एग्र' साइन्स फरायनो गोसोमोन थेवबो बिफाया कटन कलेजाव फर्म जमा हैबाय लिस्टआ ओंखारबाय इन्जुरावबो सिथाबबाय नटिस बर्डआव लिस्टखौ मोनबायनो वाइटिं लिस्टआवसो वाइटिं माने मा हाइस्ट नाम्बारनिफ्राय लागोन नालाय सोरबा सेलेक्ट जानायानो एडमिशन लाफैयाबा सिदा लांदां थागोन अब्लासो वाइटिंखौ सोगोन जि दिनखालि एडमिशन बे दिनखालि बिफाया थांबाय ट्रेनजों गुवाहाटीयाव कटन कलेजाव 10टानिफ्राय जादों एडमिशना माइकआव एनाउन्स होदोंनो सिरियाल नाम्बार 1 हाबफैनांगौ सिरियाल नाम्बार 2 हाबफैनांगौ सान हाबनोसै 3टा 3:30 ट्रेन गाखोगोन 4टा जानोसै नेबाबो गैया गाबजिया लास्टआव गाबजिनो आगोलाव सासे दंबावोनो बेखौ गाबजिखांबानो फिसाजोखौ पद्मिनीखौ गाबजिनोसै आगोलनि सासेखौबो गाबजियासै माइकआव बुंना होबायनो एडमिशन हेक हल एडमिशना जोब्बाय फैफिननांबाय बिफाया बेसेबां पारसेन्ट मोनामोन नोंथांमोन 80 मोनदोंमोन मोनबा लेटार मोनदोंमोन होनबा दिनै बर' गथ'फ्रा 80% मोननानै मोनबा लेटार मोननानै कटन कलेजाव साइन्स फरायनो हाया होनबा बेसेबां जुजिलायनायनि जुगा गुबुन मोनसेया जों डाक्टार जाजानो लुबैयो जों इन्जिनियार जाजानो लुबैयो जों साइन्टिस्ट जाजानो लुबैयो जों IIT नि छात्र जाजानो लुबैयो नाथाय डक्टर जानोबाथ' साइन्स फरायथारनांगोन इन्जिनियार जानोबाथ' साइन्स फरायथारनांगोन IIT आव इन्जिनियार फरायनो थांनोबाथ' साइन्स फरायथारनांगोन